हाय लोगोफोर गिबियावनो बयखौबो आं दिनैनि बे बर' मिक्सार इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों निश्चय नोंथांमोना बे खौरांखौ खोनाब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन नोंथाङा आंनि चेनेलाव आगोलनिफ्रायनो जुदि साबस्क्राइबार बा आगोलनिफ्रायनो आंनि भिडिअफोरखौ नायदोंब्ला निश्चय नोंथाङा बे भिडिअखौ नुबाय जानांगौ बे भिडिअ हादोरसा बर' होननाय सासे फंबाया आंनि बे चेनेलाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन बा मोनसे मेथाइ खनदोंमोन कीबोर्ड दामनानै निश्चय नोंथांमोना बे मेथाइखौ खोनादों जानांगौ खान्दा खान्दा होननाय मोनसे मेथाइमोन आरो बे मेथाइखौ गोबां सुबुङानो मोजां मोनदोंमोन आरो दिनैबो बे समाव बे फंबायानो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान मेथाइ लानानै फैदों आरो बे मेथाइया रेकर्ड खालामदों अलरेडि आरो बे समाव नोंथांमोननो बे मेथाइखौ खोनासंहोनो थाखाय लानानै फैदों दानिया गोबाव खालामनाय लोगोफोर दानिया फैदो जों खोनासंदोनि जिउनि फुलेसरिनो लांगोनायाव बारग्लांनाय बारसे समायना बिबार बायदि नों खालामबाय आंखौ जावलिया खालामबाय आंखौ पागला खालामबाय आंखौ जावलिया खालामबाय आंखौ पागला जिउनि फुलेसरिनो खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलाय हरनाय जासिहरनाय थाबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोबां नाजानायनि गेजेरजों दोंसे सुपारहिट मेथाइ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना आंनि मेथाइखौ खोनासंनानै मोजां मोनगोन बे मेथाइखौ रतन मेर आदानि लिरनाय आरो देंखो होनायाव आं फाइनालि दिहुननो हाबाय बेनिखायनो आं रतन मेर आदानिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे मेथाइखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोना आंनि बे मेथाइखौ अनसायनानै लागोन लावज्रि लावज्रि आसियाव मेहेन्दी फोनलायनाय बेसे निश्चय नोंथांमोना बे मेथाइखौ खोनासंनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ बेनिखायनो नोंथाङा जुदि बे मेथाइखौ फुल संखौ नांगौब्ला बे गाहायाव डिसक्रिपसनाव होनाय जागोन नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला बा बे मेथाइखौ जुदि सोरबाफोर नांगौ जायोब्ला बिथां फंबायखौ कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना माब्लाबा जुदि स्टेज पारफरमेन्स बा माबा मोनसे प्रग्रामाव जुदि लेंहरनो सानदोंब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालामजागोन बिथांनि जि डिटेल्स एड्रेसखौ आं गाहायाव डिसक्रिपसनाव होनाय जागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय स' खुलुमबाय लोगोफोर जै जाथों जै बर' हारिनि जै मिनिस्लु मिनिस्लु सोरजों रायज्लायना मा फोरमायो नों मिनिस्लु मिनिस्लु सोरजों रायज्लायना मा फोरमायो नों जिउनि फुलेसरिनो लांगोनायाव बारग्लांनाय बारसे समायना बिबार बायदि नों खालामबाय आंखौ जावलिया खालामबाय आंखौ पागला खालामबाय आंखौ जावलिया